खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जालायबाय। दिनै फुंबिलिनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। क'क्राझार लकसभा बियाबनि एमपि नबकुमार सर'नियानि कास्ट सार्टिफिकेटखौ नोजोर बोनानै बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारिनि मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला क'क्राझारनि एमपि नबकुमार सर'नियानि कास्ट सार्टिफिकेटखौ दाननाय जाबाय एबा दाननायनि फोरमान बिलाइखौ होनाय जाबाय। बेनि अनगायैबो नबकुमार सर'निया जेरै गावखौ थगायनानै दिनैसिम 10 बोसोर क'क्राझारनि एमपि बिसायख'थियाव देरहानानै एमपि जाबोबाय थादोंमोन, बेनि गासैफोरखौबो खरसाखौ नबकुमार सर'निया होफिननांगोन, नङाब्ला बिथाङा आयेननि राहा बायदियै 7 बोसोर जेल जानांगोन। बेनि थाखाय जोङो साफ्रोमबो खौसेयैनो दङ आरो खौसेयैनो बेनि थाखाय नांनांगोन होननानै बुंथिनानै होदों। मख'नो गोनांदि गोबाव समनिफ्रायनो क'क्राझारनि एमपि नबकुमार सर'नियानि हेंथायै बर'फोरजों लोगोसे ट्राइबेलफोरनि गोबां आफादफोरा बायदि मेल मिटिंनि गेजेरजों बुंबोबाय थादोंमोन। लोगोसे मानगोनां गोजौ बिजिरसालियावबो बेनि हेंथायै गोबांबार केस गेलेबोबाय थानाय जादोंमोन। नाथाय गोबाव समनि केस गेलेबोनायनि उनाव मैया थारैनो खौरांखौ मिथिनो मोननाय जायो, जायखौ लानानैनो दावराव देख्रेब नार्जारिया खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो क'क्राझार लकसभा बियाबनि एमपि नबकुमार सर'नियानि कास्ट सार्टिफिकेटखौ दाननानै होनाय जाबाय आरो फैगौ इयुन समाव क'क्राझार एमपि बिसायख'थियाव थारैनो नबकुमार सर'नियाया एसटि हिसाबै गेलेनो मोननाय नंला। लोगोसे बिथाङा दिनैसिम 10 बोसोरहालागै क'क्राझाराव थगायनानै एमपि जाबोनायनि जानाखि रां रुफा बिथाङा आरजिदोंमोन, बेफोर गासैबोखौ बिथाङा भारत सरकारनो हरफिननांगोन। लोगोसे बेनि अनगायैबो क्रिमिनेल एबा थगायनानै एमपि जाबोनायनि थाखाय बिथाङा 7 बोसोरबो जेल जानांगोन होननानै खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होबावदों। हारिनाङैनो गोजोना फैनायखायनो दिनै एपिएससि आनजादावबो बर'फोरनिफ्राय गोबां बिजाथिफोरा उथ्रिसार जानो हादों आरो हालांबाय थासिगोन। नंगौ, बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथां मानव गेदेरा मैया दक्षिण बाक्सा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइ फोरबो फालिथायाव बाहागो लानानै गोबांथार रायजो राजाफोरनि सिगाङाव आथिखालाव एपिएससि आनजादाव उथ्रिसारनाय बिजाथिफोरनि थाखाय मोजांथार मटिभेसन एबा बिबुंथि होनायखौ नुनो मोननाय जादों, जायनि गेजेराव बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो हारिनाङैनो दायो गोजोना फैनायखायनो बिटिसि ओनसोलनिफ्रायबो एबा बर'फोरनिफ्रायबो गासै एपिएससि आनजादफोराव गोबांथार बिजाथिफोरा उथ्रिसारनो हादों आरो बेबायदिनो उथ्रिसारलांबाय थानो हागोन होननानैबो बुंथिनानै होनायखौ नुनो मोनबावदों। क'क्राझार लकसभा बियाबनि एमपि नबकुमार सर'नियाया गावनि एसटि सार्टिफिकेटखौ दानजानायखौ नोजोर बोनानै खौरांगिरिफोरनि गेजेराव मा बुंदों? बिथाङा थारैनो खौरांगिरिफोरनि गेजेराव गोबांथार बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो दिनैनि दिनाव नबकुमार सर'नियाया एबा सर'निया कछारीफोरनो थारैनो एसटि सार्टिफिकेट होबाय थानायखौ थारैनो बेबायदि होबाय थानांगौ होननानैबो बुंथिदों। बेनि अनगायैबो बिथाङा थारैनो दायो एमपि बिसायख'थिनि सिगां बेबायदि नबकुमार सर'नियाफोरखौ बर' कछारी एबा एसटि नङा होननानै बुंनायाव थारैनो बियो राजखान्थियारि षड़यन्त्र एबा खैसार दं होननानै बुंथिनानै होदों। बेनि अनगायैबो बिथाङा थारैनो नबकुमार सर'निया बिथाङा बुंथिबावनाय बायदिब्ला फैबाय थानाय समाव माबायदि जायो जों नुगोन, नाथायबा क'क्राझार एमपि बिसायख'थियाव रावबो नबकुमार सर'नियाखौ फेजेननो हानाय नङा। बेखौ नोजोर बोनानैनो दायो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा राजखान्थि खालामदों होननानैबो बिथाङा बुंथिबावदों। लोगोसे फैबाय थानाय समाव मा जायो बेखौ समाजसो फोरमायगोन होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होबावदों। बिटिसिखौ हाग्रामानि बिबोनां मुनमुन ब्रह्मआ लाबोआखै, बेखौ रायजो राजाफोरासो लाबोदों। लोगोसे
हाग्रामा महिलारि दैदेननाय बिटिसि सरकारा थांनाय 17 बोसोराव रायजो राजाफोरनो हानि मोनथायखौ होनो नागारै गावसोरसो 1,46,000 हेक्टर हाफोराव थारैनो गावसोरसो साहा बागान बायदिसिना खालामनानै जोंनि मोनथायनिफ्राय जोंखौ गोजानाव दोनबोदों। नंगौ, बेफोर गोख्रों बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों आथिखाल बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव बिटिआर सरकार एबा प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा गुबुन समाव गुबुन बायदि हाबाफारि लानानै आथिखालाव ओनसोलाव थानाय गुबुन रायजो राजाफोरनो गासै 1 लाखनिबो बांसिन सुबुंफोरनो हानि फोरमान बिलाइ गथायबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो आरोबाव मोनसे हानि फोरमान बिलाइ राननाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो बिटिसिखौ हाग्रामा महिलारिनि बिबोनां मुनमुन ब्रह्मआ लाबोआखै, बेखौ रायजो राजाफोरासो लाबोदों। हाग्रामा महिलारिया थारैनो बिटिसिखौ लाबोदोंमोनब्ला दिनैसिम बिएलटिनि गायसनगिरि बिथांमोननि थाखाय दिनैसिम मानो मांखरसालि एबा मोजां बेबायदि थासारि खालामनानै होआखै होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों अजद होबावदों। देग्लाय 2023 मायथाइनि एपिएससि आनजादखौ बर' हारिनिफ्राय गासै सा 39 बिजाथिफोरा उथ्रिसारनानै बर' हारिनि जोबोद गोजोनथाव खौरां लानानै फैदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा थारैनो सरकार दाजेननायनिफ्रायनो ओनसोलाव सुबुं दोहोन दानांगौखौ नोजोर बोनानै एबा गोजौ सोलोंथाइ फरायसाफोरनो होनांगौखौ नोजोर बोनानै बायदि हाबाफारि लाबोनायखौ नुनो मोननाय जादों। बेनिनो मोनसे बिदिन्थि हिसाबै दायो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सुपार 50 मिशनखौ थारैनो प्रमद बर' बिथांनि दैदेननायावनो गायसननाय जादोंमोन, जायनि गेजेरजों बिटिआर ओनसोलाव थानाय गुबुन फरायसुला फरायसुलिफोरखौ थारैनो गोजौ सोलोंथाइनि थाखाय एबा कचिंनि थाखाय दिल्ली, गुवाहाटि बायदियाव थिसनहरनाय जायो। नंगौ, बेबायदिनो बिटिआर सरकारनि नाजानायावनो गिबि खेबावनो थारैनो सा 7 सोद्रोमाफोरा एबा बिजाथिफोरा देग्लाय 2023 मायथाइनि एपिएससि आनजादखौ उथ्रिसारनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। जायखौ नोजोर बोनानैनो इउपिपिएल राजखान्थि दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों प्रमद बर'जों लोगोसे इउपिपिएल आरो बिटिआर सरकारनिसिम साबायखर बावहरदों। लोगोसे गासै एपिएससि आनजादाव उथ्रिसारनो हानाय सुपार 50नि बिजाथिफोरनिसिमबो गोजोन फोरमायनायखौ बावहरनाय जादों। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावनाय बायदिब्ला थारैनो क'क्राझार एमपि बिसायख'थियाव थारैनो इउपिपिएल राजखान्थि दोलोनिफ्राय सासे मोजां बिजाथिखौनो मोननो हागोन होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होबावदों।